खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 मे बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि खोथा बाथ्राफोरखौ बुंब्रगोन, नाङै खोथाफोरखौबो सावरायनानै गाज्रि मोनजागोन, गोसोनि खोथाफोरखौ लाखिनो गोब्राब जागोन। बृष राशि नखरनि संसारखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय नङा, हरखाब सानैनि गेजेराव जेंना जागोन। मिथुन राशि दिनै नोंथाङा दुखु दाहानि गेजेरजों समखौ बारहोनांगोन, जेंनानिफ्राय बारग'नाय नङा, दुखुजों गोसोआव बायदिसिना सानफ्लांगोन। कर्कट राशि हरखाब मोजां लोगोखौ लोगो मोनगोन, मोजां लोगोनिफ्राय मदद मोनगोन, गावनि खोथाखौ लोगोनो फोरमायनो सानगोन। सिंह राशि समाजाव मुं गोसारगोन, मोजां आखल आखुजों नखर दैदेननो सानगोन, गोसोआव मोजांनि फारसे खामानि मावगोन। कन्या राशि सांग्रां जा, नोंथांनि सोरगिदिं सुथुर बांगोन, गुबुननि नोजोराव गाहायाव गोग्लैनो हागौ, साननाय हनायफ्रा जाफुंसाराबो जानो हागौ। तुला राशि संसारखौ खस्थ'यै खुंनांगोन, संसारनि बायदिसिना जेंनाजों मोगा मोगि जानांगोन, जायखिजाया खामानिखौनो खस्थ'यै मावनांगोन। वृश्चिक राशि गोसोआव थुलुंगा मोनगोन, गुबुननि थुलुंगा मोननानै खामानिफोरखौ थाबैनो मावफुंनो हागोन, साननाय बादियै जाफुंसारगोन। धनु राशि समनि सोलिथायाव मदद मोननाय नङा, मावनो लानाय खामानियाव गुबुना हेंथा होगोन, गुबुननि खैसाराव फेलें जागोन। मकर राशि नखराव गासैबो गोरोबलायनो हागोन, मावनो लानाय खामानिखौ जयै मावफुंगोन, सुखु गोजोननि गेजेरजों समखौ बारहोहरगोन। कुम्भ राशि गुबुननि मोजां खामानिखौ मेगन सागोन, थांखि जाफुंसारियाव गोसो बायगोन, गोसोनि खोथाखौ गोसोआवनो दोनगोन। मीन राशि आंखालनि समाव नखराव दोहोन फैगोन, फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि बांनायखौ लानानै गोसोआव गोग्गानाय लागोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'ल'जि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'ल'जि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।